खुलुमबाय सारमोन मेदाममोन आदा आब' बाजैमोन लोगोसे आंनि फंबाय बिनानावमोन लोगोसे आंनि बे चेनेलाव गोदानै नुजाथिफिननो हानाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। पलिटिकेलनि थासारि जोंनि बिटिसि ओनसोलनि दा समनि नङा होमब्ला मोनफ्रोमबो पलिटिकेल पार्टिया जेब्ला बिसायख'थिया खाथि सफैयो अब्ला गावबागाव पलिटिकेल पार्टिनि बा गावबागाव पलिटिकेल केरियारखौ माबोरैहाय ग्रथ खालामनो हागोन, माबोरैहाय पाब्लिकनि नोजोराव बा रायजो राजाफोरनि नोजोराव माबोरैहाय मोजांनिफ्राय मोजां खालामनो हागोन बा पाब्लिकनि नोजोराव माबोरैहाय गावनि पलिटिकेल केरियारखौ एट्रेक्टिभ माने मेहेरगोनां खालामनानै दिन्थिफुंनो हागोन, बेफोरबायदि रोखोमनि बायदिसिना लामाजों मोनफ्रोमबो पलिटिकेल पार्टिनि पलिटिकेल लिडारफोरा बायदिसिना पलिटिकेलि लेक्सार होनाय, पलिटिकेलि डिबेट खालामलायबाय थानायखौ जों नुनो मोनखायो आरो बे बाथ्राया कमन पलिटिकेलाव। शान्ति चुक्ति होवार पिছত बिटिआर बाखी राइजे हाग्रामा महिलारिफोरा बिटिआरखौन उद्धार करिले। इतिहार बिटिआरत आगर निचिना अशान्ति नाय, हिंसा नाय, कोनो असुरक्षित নহয়, কোনো জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত বেয়া ভাৱ নাই, এটা সুন্দৰ এটা বিটিআৰ পাবলৈ সক্ষম হৈছে। তো এইখিনি সময়ত হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই ৩৫ লাখ জনসাধাৰণক কেনেকৈ আগুৱাই লৈ যাব, ১৭ বছৰত কৰা ভুলৰ শুধৰণিটো কেনেকৈ কৰাব, ৰাইজৰ পৰা এই যিটো ভুল কৰিলে ইয়াৰ পৰা ক্ষমা প্ৰাৰ্থনা কেনেকৈ বিচাৰিব, এই কথাবিলাকে চিন্তা কৰক। প্ৰমোদ বৰক হাতাও এজেণ্ডাটো তেখেতক বহুত বেছি সহায় নকৰিব, কাৰণ মই তেনেকুৱা একো ভুল কাম কৰা নাই যাৰ কাৰণে ৰাইজে আজি ভাবিবলৈ বাধ্য হ'ব যে মোৰ এগেইনষ্টত কিবা এটা কথা কোৱাৰ কাৰণে, কিন্তু তেখেতৰ কাৰণে ক'বলৈ ১০০টা কথা আছে। मानगोनां प्रमोद बर' बिथाङा माखासे पलिटिकेलि जेब्ला माने लेक्सार होयो, जेब्ला माने स्पिच लाखियो ना पाब्लिकनि गेजेराव बा ससियेल मिडिया निउज पर्टेलनि गेजेरजों जों नुनो मोनो, जों खोनानो मोनो। बे बाथ्रायानो जाहैबाय मा 17 इयार्सआव हाग्रामा महिलारी बिथाङा जोंनि बिटिसि ओनसोलाव मा डेभेलपमेन्ट लाबोखो, बे 17 इयार्सआव मानगोनां प्रमोद बर' सारनि मेगननि नोजोर मोनदांथिनो हानाय जिथु गोहो, बे गोहोआ बबे खनायाव गोमानानै थाबोखो आं बेखौ बुंस'नो हानाय नंला। दा मानगोनां प्रमोद बर' सारनिसिम मोनसे बाथ्राया जाहैबाय मा जे 17 इयार्सआव मा डेभेलपमेन्ट मावखो मावाखै बेयो आंनि थाखाय पार्सनेलि ना बा सोरनिबा सुबुंफोरनि थाखायबो जानो हागौ, बे बाथ्राया आंनि साननायजों गोरोबदोंबो जानो हागौ जे बायदिसिना बिथिङाव जों खोनाफ्लेबाय थानो मोनो जे 17 इयार्सआव बिपिएफआ जेबो डेभेलप लाबोनो हायाखै, जेबो खामानि मावनो हायाखै। बे मोनसे पइन्टआ एकेबारे मिनिंलेस, भेलुलेस पइन्ट। आरो जायफोर सुबुंफोरा दिनैनि समाव पलिटिकेलि बे 17 इयार्सआव जेबो लाबोनो हायाखै, 17 इयार्सआव मा मावखो मा मावाखै, 17 इयार्सआव जेबोआनो मावाखै, बेफोरबायदि बुंग्रा जेसेबांखिनि पलिटिकेल लिडारफोर दं, बेफोर मिनिंलेस पइन्टफोरखौ लानानै जों रायजो राजानि गेजेराव, रायजो राजानि सिगाङाव स्पिच बिबुंथि लाखिबाय थानायखौ गारनांगौ। लोगोसे बेफोरबायदि मिनिंलेस स्पिचफोरखौ जों रायजो राजानि सिगाङाव बिबुंथि होबाय थानो लाजिनांगौसो, मिथिबाय। मानगोनां हाग्रामा महिलारी बिथाङा 17 इयार्सआव जोंनि बिटिसिआव मा डेभेलप खालामदों खालामाखै बे बाथ्राखौ दसे दोनथ'। जाय समावनोखि मानगोनां प्रमोद बर' बिथाङा बे सेपारेट स्टेट आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनाय डिमान्डखौ लिडिं खालामदोंमोन, बै समाव मानगोनां प्रमोद बर' बिथाङा जोंनि गासै बर' हारिनि लाख लाख बर' रायजो राजाफोरनि सिगाङाव बिथाङा माखासे ओरैबायदि स्पिच बिबुंथि लाखिबोदोंमोन, नाथाय बैफोर बिबुंथिफोरा दिनैनि समाव जों रायजो राजाफोरा मा मोननो हादों, लाथिख' जानो हागौ। मानगोनां प्रमोद बर' सार नोंथाङा नोंथांनि फिथाइखौ दिनैनि समाव मोनबाय जानो हागौ, नाथाय जोंनि गासै बर' फिसाफोरनि, बर' रायजो राजाफोरनि जिथु गांनाय उखैनाय जा थांखि, जों रायजो राजाफ्रा मेंदोंमोन नामा? दिनैनि समाव मेङाखै, फैबाय थानाय समावबो जों मेङा। आलादा रायजो बड'लेण्डखौ बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों उइथड्रल खालामबोनाय माखासे बाथ्रा, दाथ' जों रायजो राजाफ्रा, जों बर' फिसाफ्रा जोंथ' मेङाखैमोन। जों राजा लामायाव ओंखारनो मेंदोंमोन नामा? जों मेङाखैमोन। जों सोरजोंबा नांनो थाखाय जों मेंदोंमोन नामा? जों मेङाखैमोन। नाथाय मेंदों बैफोरबायदि साथाम साब्रैसो लिडारफोरा गावबा गावनि मुलाम्फानि थाखाय मेंदों। बिसोरो जेब्ला नांगौ जायो जों रायजो राजाखौ माने इउज खालामो गावबा गावनि बेनिफिट्सनि थाखाय ना, जेब्ला मोनखाङो अब्ला रायजो राजाखौ बावगारो। जेब्ला बड'लेण्ड मुभमेन्टआ
गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाबाय थादोंमोन अब्ला समाव मानगोनां प्रमद बर' सार नोंथाङा जों रायजो राजानि गेजेराव मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जाय बाथ्रायानोखि जोङो गोरलै लाबा जोबोद गोरलै नाथाय बे बाथ्रानि सिङाव ओरैबायदि माने मिनिं हाबनानै दङ जायफोर मिनिंफोरखौ जोंनि गासै रायजो राजाफोरा जुदि सिरियास गोख्रों गोसोजों जुदि बुजिनो थाङोब्ला जोबोद रागा जोंथावथाव बाथ्रा बे बाथ्राया मेजरलि फंसे बाथ्रा बुंगोन आं मानगोनां प्रमद बर' नोंथाङा बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव लाख लाख रायजो राजाफोरनि सिगाङाव मा बुंदोंमोन आं CM EM जानो थाखाय सोमावसाराखै जेब्लासिम आलादा रायजो बड'लेण्ड मोनागौ मानि सोमावसारबाय थागोन ना नाथाय जों दिनै मा नुनो मोनखो मा मोनखो बे बड'लेण्ड मुभमेन्टआव बै जोंनि बर' बिमा माहारिफ्रा पुलिस आर्मि CRP जों लावथिजों बुनानै होग्लुंजानाय होसोजानाय बै थांनाय समफोरा बै बर' बिमा माहारिफ्रा बे फिथाइखौ मोनदोंना दिनैनि समाव मोनाखै बै जोंनि लाख लाख बर' रायजो राजाफ्रा सात जाल्ला बड'लेण्ड मुभमेन्टनि नामाव आलादा रायजो सोरजिनायनि नामाव खस्थ' सहायबोनाय बै सात जाल्लानि फिथाइफोरखौ मोनदोंना मोनाखै अब्ला बेनि फिननायखौ दिनैनि समाव सोर होगोन मानगोनां प्रमद बर' नोंथां पलिटिकेलि थासारियाव जाबायदि बाथ्राफोरखौ दिनैनि समाव जोंनि रायजो राजाफ्रा खोनानो मोनगासिनो दंना ओरैबायदि सुबुं दं जोंनि हारिनि गेजेराव बाथ्राखौ खोनासंदों गावनि गोसोआवनो सावग्लिनानै सिरि थादों सिरियै दोनदों रावखौबो जेबो डिस्टार्ब बुङाखै बा सोरखौबा सोंखारिनानै बाथ्रा बुंहराखै गावबागाव मावदों गावबागाव जादों गावबागाव न'खरखौ सलायगासिनो दं थोब्लिब माब्लिबैबाबो खबर लादों मालाबा जेबो खबर लायाखै नाथाय साब्रै साबासो बेफोरबायदि सिस्टेमनि लिडारफ्रा जोंनि गेजेराव दायो गावबागावनि बेनिफिट्सनि थाखाय बिथांमोना गावबागावनि लाइफलाइननि खामानिखौ रायजो राजाखौ लाफानानै खामानि मावगासिनो दं बे बिथिंनि बेलायावबो जोंनि माखासे रायजो राजाफ्रा बुजिबावा साननानै नाय आरो मोनसे बाथ्रा बुंदों जे मानगोनां प्रमद बर' सारनिफ्रायनो खोनानो मोनो जे दिनैनि समाव बिटिआर एकर्डनि उनावहाय सान्ति फैबाय दावराव दावसि गैला जेबो माने बबेबा मोनसे गुबुन हारिजों नांलाय खमलाय गैला बा बायदिसिना माने गोजोनाव फैबाय आरो बाथ्राया ना पलिटिकेलि माखासे ओरैबायदि स्पिच लाखियो नोंथाङा जेरावनोखि जे 17 इयार्सआव जोंनि हारिनि गेजेराव जोंनि BTC ओनसोलाव गोबां रोखोमनि दावराव दावसि दानलाय सुलाय बायदिसिना बिथिंनि माने दुंहाव थासारि जाबाय थादोंमोन बे समाव जेसेबांखिनि जोंनि हारिनि गेजेराव दानलाय सुलाय जानाय बा बायदिसिना बिथिंसेयाव जेसेबांखिनि जाथाय जालांदों बेफोरनि दायाथ' दा बाथ्राखौ जों खोनानाय बायदि माने बे 17 इयार्स सरकार सालायबोनायनिसो दाय रखमसो जाहैबाय एसेबां मिनिंलेस खोथाफोरखौ जों रायजो राजानि सिगाङाव माबोरैहाय बाथ्रा बुंनानै माबोरैहाय खोनासंनो हायो नों बायदि सासे जोंनि हारिखौ लिड लानानै आलादा रायजो दाबिनाय सासे मैखोम बर' लिडारा माबोरैहाय एसेबां नंखाय स्पिच लाखिनानै जोंनि रायजो राजाफोरनि गोसोखौ माबोरैहाय गलि होनो सानखो एसेबां नंखाय स्पिचजों अब्ला दिनैनि समाव मोनसे बाथ्रा बुंनि आङो बे बिटिआर एकर्डनि उनावहाय मानगोनां प्रमद बर' सार नोंथांनि सरकारनि दिनावहाय बै दुधनैनि जिथु गथ' सानै जिनाहारि खालामबाय बिनि बिदाया जिनाहारि खालामग्रानि न'आव फैनानै बुथार जाबाय बेनि दायाबोथ' अब्ला नोंथांनि सरकारनि दिनावनो नोंथाङानो बानस'ना लानांगोन बे दायखौबो बे 17 इयार्स मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि सरकार सालायफुबाय थानाय समावनो मानगोनां प्रमद बर' सार नोंथाङानो न' बड'लेण्ड नर्थ इस्ट डिभाइड आसाम 50-50 नि लिडिं मेन रलखौ नोंथाङानो लिड लानानै दैदेनबाय थादोंमोन बै समाव जोंनि गासै बर' हारिनि रोजा रोजा रायजोफोरा बे न' बड'लेण्ड नर्थ इस्ट डिभाइड आसाम 50-50 स्ल'गानजों राजा लामा गाथेनायाव जों गासै बर' हारिनि बर' फिसाफ्रानो ज' ओंखारनानै मैखोम बिबान लाजोबदोंमोन नाथाय बे बड'लेण्ड डिमान्डनि समाव फारसेथिं ओजोंहाय मा BPFनि गभर्नमेन्टआबो सोलिगासिनो दं दा दिनैनि समाव आङो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौबो आं बुजायनो थाङा मानाव गेदेर प्रमद बर' सार नोंथांखौबो आं बुजायनो थाङा नोंथांमोना सानैबो मैखोम जोंनि हारिनि साफा साफा लिडार नोंथांमोनावनो गियाननि भान्डारा दंखाजोबो बेखायनो आङो बुजायनो हानाय गोहोआ आंनाव दं गैया आं मिथिया नाथाय आं बाथ्राखौ बुंगोन दा बे 17 इयार्सआव जेसेबांखिनि जाथायफोर जालांदों लोगोसे बे बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव जेसेबांखिनि जाथाय जादों बे मोननैनि दायखौ गावबा गावनि क्रेडिटखौ लानानै सासेया बै सासेखौ
सासेया बै सासेखौ जुदि जाबसिनलायबाय थायोब्ला जोंनि हारिनि गेजेराव जोंनि बर' हारिनि गेजेराव मालाबाबो समान लामाया फैनाय नङा। लोगोसे जोंनि जायफोर थांखि बैफोर थांखिया दा समाव जाय जायगायाव थुंगेनानै दङ बे जायगानिफ्राय मालाबाबो गोजौ फारसे थांनाय नङा। बे 17 इयार्सआव जेसेबांखिनि जाथाय जालांदों जोंनि हारिनि गेजेराव बैफोर जाथायनि दायनिगिरिया सोरबा मानगोनां हाग्रामा महिलारि सार नङा। लोगोसे मानाव गेदेर प्रमद बर' सार, नोंथांनि दानि सरकारनि समाव जेसेबांखिनि जोंनि हारिनि गेजेराव गाज्रि जाथाय सोमजिलांदों बेनि दायनिगिरियाबो नोंथाङा नङा। बेखायनो बेफोरबायदि मिनिंलेस पइन्टफोरखौ लानानै गावबा गावनि पलिटिकेल केरियाराव मिनिंलेस पइन्ट डिबेट खालामलायबाय थानानै जों रायजो राजानि गेजेराव कनफिउज पइन्टफोरखौ नोंथांमोना क्रिएट खालामनो दासान। नाथाय दिनैनि समाव जों ओरैबायदि पलिटिकेल लिडारफोर जों नुनो मोनो दिनैनि समाव जायफोर सानैसो पलिटिकेल लिडारनाव जेबो नलेजआनो गैया, जेबो गियानानो गैया। नाथाय बैफोर पलिटिकेल लिडारफोरा फ्रड लाइन 2 नाम्बार लाइन्स थांदों, पकेटाव गरसे गरनै टाकानि माने गरम जादों, पलिटिकेल फिल्डआव थांनानै बैफोरबायदि मानसियासो दिनैनि समाव पलिटिकेल लिडार जाहैनो हादों। लोगोसे बैफोरबायदि बुरबक जाम्बा सियान ना नलेज गैयि जेबो साननो रोङि मानसिखौनो जोंनि रायजो राजाफोरा गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ थुनानै बेखौनो जोङो देरहाहोहरनो बाध्य जानानै फैदों। आरो बै जोंनि हारिनि गोरों गोरों साननो गोरों सुबुंफोरा नायबाय दं, बैफोरबायदि मानसिनि धावति फावथिनाखौ नायगासिनो दं सिरि सिरि जे माबोरैहाय मोसायो मोसाबाय थाथो ना। नाथाय बिसोरनि फावथिनाया जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंनि बर' हारिनि महर मुस्रियाव लोगोसे जोंनि गासै बर' हारिनि गेजेराव माबा मोनसे जुदि गाज्रि बिहोमा जुदि लाबोयोब्ला बे लिडारा खिन्थु खारग'नाय नङा। सिदा बाथ्राखा, थोंजों बाथ्राखा। नांगौ समाव जोंनि हारिनि रायजो राजाफोरनि नांगौनि समाव नोंथांमोना रायजो राजाफोरजों गसंथाफैनानै हेफाजाब होफैनोबो दाबावखा। फैबाय थानाय समाव जोंनि हारिनि गेजेराव जेसेबांखिनि पलिटिकेल लिडारफोर दं बैफोर पलिटिकेल लिडारफोरा खौसे जाजोबलायनानै जोंनि बिटिसि ओनसोलखौ लोगोसे जोंनि बिटिसिनि आउटआव थानाय जेसेबांखिनि बर' गामि बा बर' फिसाफोर दङ बैफोरनि थाखाय जोंनि गासै बर' हारिया माबोरैहाय मोनसे प्लेटफर्माव थानानै जोङो इउनाइटेड जानानै जोंनि हारिखौ जोंनि बर' फिसाफोरखौ जोङो गोजौ फारसे दावखोहोलांनांगोन बेनि सायाव नोंथांमोना इउनाइटेड जानानै फैबाय थानाय समाव साननानै खामानि मावलांबाय थाबानो जाबाय। बे गावजों गाव डिबेट खालामलायबाय थानानै मिनिंलेस डिबेट खालामलायबाय थानानै मा मोननो? जेबो मोना। जों गावजों गावजोंसो डिबेट खालामलायबाय दं। सोरबा गुबुन पलिटिकेल पार्टिजों सोरबा गुबुन हारिजों पलिटिकेलि डिबेट खालामलायनो हादों नामा? हायाखै। पलिटिकेलि न'खरावनो जों गावजों गावजोंसो डिबेट खालामलायबाय दं। बेसे लासिं सिं बे गुबुन हारिनि सोरबा पलिटिकेल लिडारा गरसे चक्लेट गारनानै हरदों, सोरबा सासेया खावसे मोनजादों, सोरबा सानैया माने खावसेखौ खावसे राननानै जाना दं। दा बेनि सायावसो दा डिबेटआ जों दा नुनानै हमदांनो हानायाव। बेखायनो फैबाय थानाय समाव इउनाइटेड जा, जोंनि हारिखौ ग्रथ खालाम, जोंनि हारिनि महर मुस्रियाव ब्राइटनेस लाबो, सोरां लाबो। बेखिनिखौ आं खावलायनानै दिनैनि भिडिअखौ आङो फोजोबनाय जाबाय। खुलुमबाय। जय बर' हारिनि, जय बर' बिमानि।